दिनै 33थि दुलाराय बाथौ गौथुमनि जि बोसोरारि जथुमा आरो 16थि गायसननाय सान दा बेवहाय जोंनि आसामनि जि राजधानी आरो जोंनि बाथौनिबो राजधानी जों बुंनांगोन दिनै बाथौपुरि गुवाहाटीयाव जि मोनसे गाजा गोमजायै साननैनि हाबाफारि दा बे हाबाफारियाव आं दिनैहाय जोंनि बारग' चिफ बिटिआरनि लोगोसेनो राज्यो सभानि एमपि प्रमद बर' सारनि जानानै बेवहाय बाहागो लाफैदों दा सासे बाथौआरि हिसाबै आं जिहेतु सासे बाथौआरि हिसाबै गिबियावनो आङो बेवहाय गावनि गोसोनिफ्राय जि गोजोननाय बेखौ आं नोंथांमोननि गेजेरजों बयनिसिमबो फोरमायदों आरो दिनैहाय जोङो बाथौआ बुहुमनि गेजेरावनो गोजामसिन मोनसे धोरोम दिनै बेखौ दिनै जों बुंना लानांगौनि बाथ्रा नङा दिनै गासैबो मोनथिगौ आरो जोंहा मोनसे नियम खान्थिजों सोलिनाय मोनसे धोरोम हिसाबै दिनै जोङो सारा भारतआव दिनै मुलुगनि गोबां हादोरफोरानो दिनै बाथौनि सोमोन्दै गुवारै मोनथिगौ दा दिनै बे समाव आङो बेवहाय एमपिनि जोंनि मानगोनां एमपि बिथांनि जानानै बेवहाय बाहागो लाफैनानै गोजोननाय मोनदों आरो बिथांनि जिखिनि दिनैहाय बेवहाय जि बोसोन होनो गोनां दंमोन बिथाङा जिहेतु दिल्लीयाव दंहैयो बिनि थाखाय बाहागो लानो हायाखै आरो दिनै जोङो बिथांनि जानानै दुलाराय बाथौ जि जोंनि धोरोम बेखौ प्रिजार्भ खालामनो थाखाय जों बिथांनि गेजेरजों जोङो नाजागोन प्रमद बर' सार बिथांनि गेजेरजों जोंनि बाथौ धोरोमखौ जोङो दिनैहाय प्रिजार्भ खालामनानै आरोबाव गोख्रोंसिनै भारतआव मुलुगाव गोसार होनो थाखाय जों खामानि मावनो थाखाय दिनै बिथाङा फोरमायथिदों आरो बेखायनो फैबाय थानाय समाव दुलाराय बाथौनि जिखिनि जोंनि नियमफोर आरो जोंनि जि इनफ्रास्ट्राक्चारनि गोनांथि दङ बेखौ जोङो माबायदियै खालामलांबाय थानो हागोन बेखौ दिनै बिथाङा फोरमायथि हरदों दा बेखायनो आंबो फोरमायनो लुबैदों दिनैनि नोंथांमोननि गेजेरजों फैबाय थानाय समाव दुलाराय बाथौ गौथुमनि जिखिनि मावनांगौ खामानि इनफ्रास्ट्राक्चार मन्दिरनिफ्राय लानानै गुबुन गुबुन खामानिफोर बे खामानिफोरखौ जोङो 100% मावनायाव जों हेफाजाब होगोन थांनाय समावबो बिथाङा नै बेवहाय गोबां करोड़ थाखा रांखान्थि हेफाजाब होदों जायनि थाखाय दिनै बेवहाय मन्दिर लुफुंगासिनो दङ आरो उननि समफोरावबो बिथाङा हेफाजाब होलांबाय थागोन जोंनि बे 33थि दुलाराय बाथौ गौथुमनि गायसन सान लोगोसे बोसोरारि जथुम्मानि दिनै जोङो नैथि हाबाफारि हिसाबै फिरफिला दिखांदों नाथाय बेवहाय माखासे प्रकृतिनि जों उसुबिदा सफैदों थेवबाबो जोंनि गासै जिल्ला आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो थान्दै बिथांमोन लोगोसे जोंनि दाब दाब जिल्लानि दौरि माइनाव लाइमोन बिथांमोनाबो सफैदों दिनैनि थिग गिदिरै गाजा गोमजा जायाब्लाबो जों जिखिनि जानांगौ बे साबस्टेन्सियेल हिसाबै जोङो बे खामानिखौ हाबाफारिखौ मोजाङै खुंलांनो हादों बोथोरनि बिधि होदोंब्लाबो जोङो बेखौ नेवसिनानै जोङो जोंनि खामानिखौ मावफुंनो हादों थ' आसा खालामदों जे जोंनि धोरोमनि सायाव जिखिनि फोथायनाय आरो जिखिनि अनसायनाय बे अनसायनाया रायजोफोरनि गेजेराव थिगानो दङ इयुनावबो जोङो बे रोखोमै खुंलांनो हागोनखौ आसा खालामो जों नुबाय बाथौ होननानै बुङोब्ला मोनसेल' जानांगौ नाथाय गुबुन गुबुन माने मानि थाखाय बाहागो लानानै बाथौ दा जों 33 इयार्स जोङो दुलाराय बाथौ गौथुमा बे जाहैबाय फोसाबनाय दा आगोलाव 1962आवबो मोनसे बाथौ महासभा दंमोन 1948आवबो कार्बि आंलं निर्दिष्ट एलेखानि बाथौ सिबियारि दंमोन आरो बिनि उनावबो जोंना क'क्राझार बाथौ सिबियारि दंमोन जदिअबा बिसोरो सिगांनिफ्राय सिबिबोदों खिन्थु माबाया आसार खान्थिफोरा फोसाबै आरो बे फोसाबैनि थाखाय जुदा जुदा जादों आरो बेजों लोगोसे माखासे खाबु लाबाय जायफोर धोरोमनि दैदेनगिरि बे दैदेनगिरिफोरा गावनि प्रभाबखौ दिन्थिनानै गावबा गावखौ गुरु होननानै सिनायथि होनानै दा आलादा बेबायदि जानो थांदों बिनिखायनो बे गुरुपन्थिजों थांनानै बाथौनि भागफोरा बांलांबाय थादों दा जों बे बांलांनायखौनो जे खौसेयै लाबोनो थाखाय जोङो मोनसे कअर्डिनेसन कमिटि दादों आरो कअर्डिनेसन कमिटियाव अलरेडि 14ता माबा दङ गुबुन गुबुन बाथौ दालाय आफाद दङ दा बिथांमोनखौ जों माब्रै खौसेयै लाबोनो हायो बेखौ जों आल'सनानि गेजेरजों धोरोम आल'सनानि गेजेरजों सावरायलांगासिनो दङ आसा खालामदों इयुनाव जाहाथे बे
गावसिनि जिखिनि साननाय बा सानदांथिया एसे माबानानै दङ गोरोन्थि जानानै दङ बे गोरोन्थि जानाया जे फोसाबजागोन बेखौ आसा खालामनाय गिबि गिबियावनो बर'नि निउस पर्टेल नायगिरि बयनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि 33थि गायसन सान गुवाहाटी गाहाय बाथौ थानसालियाव दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय बाथौ थानसालियाव साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंनो लानाय हाबाफारिया दिनै सोलिगासिनो दं आरो बेवहाय जों गमामायैनो बाथौ धोरोमखौ जौगासार खालामनो थाखाय जोङो 1992-16 मेआव बेखौ गुवाहाटी ट्राइबेल रेस्ट हाउसआव बेखौ आबुं महर होनाय जादोंमोन आब्रु मुंनि। बिथांमोन गेदेमामोननि नाजानायाव बियो जाफुंसार महर मोनदोंमोन। बेबायदिनो जेरैबायदिहाय जोंनियाव फाउन्डार आफादगिरि रुपनाथ बसुमतारी, गाहाय नेहाथारि बानेश्वर बसुमतारी बिथांमोननि नाजानायाव बे दुलाराय बाथौ गौथुमा जोनोम मोनदोंमोन आरो बेबायदिनो जोङो खना खनला थानाय बर' हारिनि गेजेराव गुदि बाथौ धोरोमखौ फोसावनाय, फोगोमनाय, फेहेरनाय बे हाबाफारिया जागायदोंमोन। दिनै फैयै फैयै बर' माहारिनि गेजेराव गमामायैनो दिनै मोनसे मोजां बर' हारिनि राव, हारिमु, आसार खान्थि, धोरोम आरो सोलोंथाइखौ जों बर' हारिनि गेजेराव जोङो खामानि मावनो थाखाय दिनैनि समाव जों स्कप मोनदों आरो बिदिनो जों दिनै बर' हारिखौ जौगालांहोनो बाथौ धोरोमनि गेजेरजों जों दिनै सोलोंथाइ, आसार खान्थि बे बयखौबो बजबनानै जों दिनै आसामल' नङा आसामनि बायजोआव थानाय वेस्ट बेंगल, मेघालय, बांला बर्डार, नेपालाव थानाय बर' हारिफोरनि जिखिनि बर' हारिफोरखौ जों खौसेथि खालामनानै खामानि मावनाय दिनैनि समाव दुलाराय बाथौ गौथुमा बे हाबाफारिखौ लाबोबाय थादों। जोंनि गेजेराव दिनै गोबां आलासिफोर हांख्रायनाय जादों, बिथांमोना बाहागो लाफैदों। जोङो दिनै गोजोननाय मोनदों, मानो होनबा दिनै 33थि जिनो गायसन सान फालिनाय बियो गमामायैनो जोंनि गेजेराव बाथौआरिफोरनि गेजेराव मोनसे राफोद मोनसे आफाद जानानै फैबाय आरो बर' हारिनि सिनस्रि हिसाबै जों दिनै दुलाराय बाथौ गौथुमा खामानि मावदों। दिनै जों बयखौबो बजबनानै नों दा नागार आं दा नागार खौसेयै जों दिनै धोरोम बाथौ धोरोमखौ जों गोसारलांहोनो थाखाय जोङो जिल्ला आफाद, बियाब आफाद, गामि आफाद, जोङो फ्राय आसामाव थानाय 28 डिस्ट्रिक्ट कमिटि आफाद दङ आरो बेवहाय आफादगिरि नेहाथारि आरो थान्दै बिथांमोना दिनै बाहागो लाफैदों। बे गमामायैनो बाथौआरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां आरो बे रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानायजोंनो दिनै बाथौइजिमखौ लिरनो हानायनि मोनसे पर्यायसिम फैनो हाबाय आरो बे जोंनि मोनसे मोजां खौरां बर' हारिनि थाखाय जारिमिनानो जानो थांगासिनो दङ आरो दिनै मोनद' GI टेग आरो जाबावनो थांगासिनो दङ। बिनि मादावबो सिजौआबो GI टेग मोनसे मोननायनि लामायाव फैगासिनो दङ आरो बे गुवाहाटीयाव थानाय 9 बिगा हायाव बेसेबांबा गिदिर बाथौ थानसालिनि कनस्ट्राक्सननि खामानिया सोलिगासिनो दङ। बेखौ जेसेबां हायो बेसेबां जोङो थाबैनो लुफुंनो थाखाय जोङो जिल्ला आफाद, बियाब आफाद आरो मिरु आफादफोरनि गेजेराव सावरायगासिनो दङ आरो बिनि कनस्ट्राक्सननि खामानिया सोलिगासिनो दङ। दायो सुबुं सानखोआ दा फैगासिनो दं, बेजों लोगोसे UCC इउनिफर्म सिभिल कोडखौ बेखौबो मोनगोन। अब्ला बे समाव जोंनि ट्राइबेल माहारि हिसाबै बर'नि बाथौ बे धोरोमा थाहैगोन। जोङो सानदों बे कास्टमारि ल'नि बाथ्राबो ओंखारदों UCCनि गेजेराव जे बेफोरखौ जोङो गमामायैनो जों बाथौआरि हिसाबै बर' माहारि हिसाबै साननांगौनि बाथ्रा निस्सय दं होननानै सानदों। बेखौबो जोङो गुवार लेभेलाव सावरायनायनि गेजेरजों जोङो बेखौबो जों साननांगोन। बे UCCआव जों जुदि कास्टमारि ल'नि बाथ्राया जुदि रायखांजादोंब्ला निस्सय जों बेखौ बाथौ धोरोम हिसाबै जों बर' हारि हिसाबै जों बेनि सायाव रोखा फोरमायथिलायनायनि गेजेरजों मोनसे सावरायनायनि गोनांथि दङ सानदों। अकल धोरोमारि आफाद नङा, बर'नि जिखिनि माहारियारि आफादफोर दङ बेखौ लानानै मोनसे जथाय सावरायनायनि गोनांथि दं होननानै दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै जों अरायसम बेखौ सानदों आरो बेखौनो जों नाजाबाय थादों। मानो होनबा जों दिनै जौगानाय होनना बुङोब्ला जों दिनै धोरोमा थानांगोन, हारिमुनि बाथ्रा बुङोबा जों धोरोमा थानांगोन, दिनै थुनलाइनि बाथ्रा बुङोबा जोंनि धोरोमा थानांगोन। जों बयखौबो जोङो
लानानै दिनै बाथौ धोरोमा दिनै जोनोम मोनदों आरो बे बर' हारिखौ जुदि गायसनमाननो मोनसे गेरेमसा बर' माहारि हिसाबै गायसननांगौबा बाथौ धोरोमखौ नागारनानै बे मालाबाबो बाथौ धोरोम जानाय नङा आरो बेनिखायनो जोंनि बर'नि माहारियारि आफादफोरा जि बाथ्राखौनो सावराया मानो खैफोद अलखदनि समाव जि बाथ्राखौनो सावराया मानो दुलाराय बाथौ गौथुमखौबो जथायै लाफानानै बेफोरबायदि सावरायनाय माहारियारि आफादनि अर्गानाइजेसन होननानै बुंदों दिनै दुलाराय बाथौ गौथुमाबो दिनै मोनसे माहारियारि आफाद बर'नि गुदि बाथौ धोरोमानो जाबाय बाथौ धोरोम थायोब्लासो जों दिनै राव हारिमु सोलोंथाइ गासैबो थागोन बेनिखायनो जोंबो सानदों दुलाराय बाथौ गौथुमा मोनसे माहारियारि आफाद आरो बर'नि गुदि धोरोम जायखिजाया बर'नि अलखद जेंना जेंसि जायोब्ला बेबायदि सावरायनायाव दुलाराय बाथौ गौथुमाबो बाहागो मोनफानांगौ होननानै जोङो दिनैल' बुङाखै मोनफ्रोमबो जोङो सावराय मेल मोनफ्रोमबो जिल्लानि डिस्ट्रिक्ट कमिटिनि मेल मिटिङाव बे बाथ्राखौ जों रोखा फोरमायबोगासिनो दङ।